खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसि आरो बे समाव सिप बिटिसिनि आरो बे समाव बिथाङा सिप जानानैबो थामहिनबा बारग' सिप जानानैबो बे समाव गावनि जे दैदेनगिरिफोरखौ बा बिपिएफ राजखान्थि थामहिनबा प्रमोद बर'नि न'आव थांनानै बे समाव गासै 30 दैदेनगिरिफोरा बिपिएफनि मैखोम सापर्टारफोरा बे समाव जगदान जानायखौ नुनो मोनो। बे समाव नोंथांमोननो जे जगदान जानाय हाबाफारि थामहिनबा देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि जे बानजायनायाव गोबां बिपिएफनि मददगिरिफोरा बिपिएफनि सापर्टारफोरा जगदान जानाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों।